जाबाय दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो कास्ट सार्टिफिकेटखौ माबोरै अनलाइनाव खालाम बेखौनो खालामनो दिन्थिगोनां एबा कास्ट सार्टिफिकेटखौ डिजिटेल माबोरै खालाम बेखौनो खालामनो दिन्थिगोनां। जाय बिथांमोना दासिमबो कास्ट सार्टिफिकेटखौ अनलाइन खालामनानै लायाखै एबा डिजिटेल खालामनानै लायाखै दिनैनि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायब्लानो नोंथांमोना गावबा गावनि मबाइलजोंनो इजियैनो डिजिटेल एबा अनलाइनाव खालामना लानो हागोन। थाब बानायना लादो भिडिअखौ नायनानै, नङाबा नोंथांमोननि बे अफलाइनाव बानायनाय कास्ट सार्टिफिकेटआ बारा गोबाव सलिनाय नंला। बेनिखायनो भिडिअखौ नायदो आरो बानायनानै लादो। जाय बिथांमोना मबाइल सेरबाय थाग्रा बिथांमोनानो बानायनो हागोन। बेनिखायनो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायदो मारै बानाया, अब्ला नोंथांमोना रोंगोन। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय बेल घन्टिखौबो थुना होदो, जाहाथे आं भिडिअ गोदान लाबोबाथाय नोंथांनाव नटिफिकेसन थाङो। आरो लोगो दोगोफोरनोबो शेयार खालामलायबानो जाबाय। फै दाना भिडिअखौ जागायजेनसै। नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बानायनो हागोन। आं बेखौ मबाइलनि क्रोम ब्राउजारजों बानायनोसै। आं क्रोम ब्राउजारखौ सेलेक्ट खालामना लाबाय। नै ओमफ्राय नैबाव सार्च खालामनोसै सेबा सेतु। नै आं बिनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै होगोन। नै बाव फैबाय, नै sebasetu.assam.gov.in ओमफ्राय बाव सेना होनसै। ओमफ्राय बाव फैनानै जुदि आंनि बायदि बेबायदि नुवाखैबा जायाखैबा होमबा नैबे थ्रि डटआव सेना हो। ओमफ्राय ओरै फैनानै नैबे डेस्कटप साइडखौ अन खालामना लाबानो जाबाय। बे आंनि बायदि बानायनोबा बेबायदिबा गुवार नुयो डेस्कटप बायदि नो। ओमफ्राय नैबे नटिस फैदों बेखौ ओरैनो क्ल'ज खालामनोसै। ओमफ्राय नैबेनो साइडआ नै आसाम गभर्नमेन्टनि साइड फैयो। नै दाना जागायजेननोसै। ओमफ्राय जोंनो खामानि मावनोबा नैबे थ्रि डटआव सेरना होनांगौ। ओमफ्राय बाव सेरनानै ओरै गाहायाव फैदो, नै लगइन रेजिस्टार दं। गोदानाव फैबा गोदान एकाउन्ट गैयाबा, गोदान मानसिबा एकाउन्ट गैयाबा नैबे रेजिस्टार खालामनांगोन। ओमफ्राय जायना एकाउन्ट दंखायो बे डाइरेक्ट लगइन खालामनानै खामानिखौ मावनो हागोन। बेखौ बानायाबा खामानि मावनायनि जेबो अपसनानो ओंखारा, बेखायनो बानायथारनांगोन नोंथांमोना बेखौ। नै बेबायदि ओंखारो। बाव ओंखारजोबाखिसै। ओमफ्राय सिटिजेनाव सेलेक्ट खालामना हो, एसे लडिं जागोन। ओमफ्राय माबा लकेसन बिदों, नैबे एलाव होनोसै। ओमफ्राय दाना नै पेज फैबाय। गोदानबा नैबाव निउ इउजाराव सेरना होदो। आं एसे देखायनोसै। नैबाव मबाइल नाम्बार होनांगोन। ओमफ्राय जेनेरेट अटिपिआव होनांगोन। ओमफ्राय अटिपिखौ फिलआप खालामफिननांगोन। नोंनि मबाइल नाम्बाराव अटिपि थांगोन। ओमफ्राय गिभे नाम जिखुनु जाया मोनसे नाम लादो। नोंथाङा जे नामखौ लानो मोजां मोनो बेखौ लाबानो जाबाय। नङाबा नोंथांनि गावनि नामखौ लानो हागोन। ओमफ्राय नैबे जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो। ओमफ्राय नैबे डेट अफ बार्थखौबो बेखौ नायनानै सेलेक्ट खालामदो। नै ओमफ्राय बाव इयार होदो। ओमफ्राय पार्सनेल मेसेज माने नोंथांनि डिसप्लेआव नुजागोन बियो मा मेसेज होनो हागोन। ओमफ्राय नैबे इउजार नाम होदो। ओमफ्राय नैबे पासवार्ड होदो। नैबे कनफार्म पासवार्ड होदो। ओमफ्राय नैबे खेबसेया बेसेबां जादों बे मेथ्सनि बेखौ बेसेबां जादों बाव होदो। ओमफ्राय नैबे टिक मार्क खालामनानै नैबे साइन आपआव होदो। मा जागोन बियो रेजिस्टार जागोन, साइन आप जागोन। ओमफ्राय साइन आप जाखांनायनि उनावहाय नोंथांमोना लगइन खालामफिननांगोन। आंना आइडि दंखायो बेनिखायनो आं लगइन जानोसैल'। आरो नोंथांमोना बेखौ बे रेजिस्ट्रेसनखौ खालामनो रोङाबा कमेन्ट खालाम। आं उनाव भिडिअ खालामनानै लाबोनो नाजागोन। भिडिअआ गोलाव जायो बेनिखायनो आं डाइरेक्ट लगइन जानोसै। उनाव नांगौबा गुबुन मोनसे भिडिअ लाना फैबावगोन आं लगइन जानोसै दाना। आं बाव इउजार नाम होबाय, नैबे पासवार्ड होबाय। ओमफ्राय नैबे टिक मार्क होनोसै। ओमफ्राय दाना साइन इनआव होनोसै। आं साइन इन जाबाय। नैबाव लग आउट ओंखारबाय, माने आं साइन इन जाबाय नालाय दा बेयाव सेरबा लग आउट जाफिनसै, ओंखारफिनसै। ओमफ्राय नै बिदिनो नै आं सिगां बेफोरखौ बानायबाय मेरलानो। ओमफ्राय दाना नैबाव नागिरनांगौ। नैबाव सेरनानै कास्ट सार्टिफिकेट सेरबानो ओंखारगोन। नैबाव माबा होयो इसुएन्स अफ कास्ट सार्टिफिकेट बेखौ होनोसै। ओमफ्राय नैबाव सार्च खालामसै, होमबानो ओंखारगोन बियो। नै ओंखारबायबो।
ओमफ्राय नैबाव नायना लादो नै इशु एन्ड कास्ट सार्टिफिकेटनि नालाय बाव गोबां सार्भिस दं, गोबां माबा माबि बानायनो हायो। आं दिनै कास्ट सार्टिफिकेटखौ बानायबाय। उनाव नोंथांमोननो आं इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौ माबोरै बानायो बिनि भिडिअ लानानै फैगोन। नेथ'नानै थाथ'दो बेखौ। नैबाव एप्लाइआव होनोसै। ओमफ्राय एप्लाइआव होबा नै माबोरै रेजिस्टार खालामनांगौ बेखौ बाव एसे होनाय दङ, नोंथांमोना नायनो हागोन नै। ओमफ्राय दाना नैबे रिक्वायरमेन्टआवबो होनो हागोन मा नांगौ होमबा बाव खोन्थानोसै नै। बाव खोन्थादों नै पासपर्ट फट' नांगौनो, मेन्डेटरि नांथारगौ बेयो, माने नांथारगोन। ओमफ्राय नैबाव प्रुफ अफ डेट अफ बार्थ, माने डेट अफ बार्थ थानाय आरोखि। ओमफ्राय मा डकुमेन्ट्स जायोबा नै बार्थ सार्टिफिकेट जागोन, आधार कार्ड जागोन, पेन कार्ड जागोन, एडमिट कार्ड जागोन, मेट्रिकनिया डेट अफ बार्थ थायो बे जागोन। ओमफ्राय बेबो मेन्डेटरि, बेखौ नांथारगोन माने मोनसे। ओमफ्राय प्रुफ अफ रेसिडेन्ट माने एड्रेस थानाय बियो, PRC पारमानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट बेबो जागोन। ओमफ्राय आधार कार्ड जागोन, ओमफ्राय इपिक माने भटार कार्ड जागोन बियो, लेन्ड डकुमेन्ट जागोन, इलेक्ट्रिक बिल जागोन, रेशन कार्ड जागोन, जिखुनु जाया मोनसे थाबानो जाबाय आरो मेन्डेटरिनि बेबो नांथारगौ। ओमफ्राय कास्ट सार्टिफिकेट अफ फादार माने बिफानि कास्ट सार्टिफिकेट नांगौ होन्दों जुदि गावनाव गैयाबा नैबेयावसो। ओमफ्राय नायनोसै बेसेबां बियो, बारा लाया बे 30 थाखाल'मोन नामा, आं गोसोआव गैला सिगां बानायखानायाव। नायनोसै दा बेसेबां जायो। ओमफ्राय बाव जाबाय नैबो एप्लाइआव होनोसै, दाना एप्लाइ खालायनोसै। ओमफ्राय दाना नै फर्म ओंखारबाय, नैबावबो लिरनाय दं नै 30 डेजनि गेजेराव जागोन होनना बुंदों नै, माने 30 डेजनि गेजेराव आरोखि। ओमफ्राय चार्जआ नै 30 थाखा बिदोंबाव लिरदोंबाव, बे दहायनायानो बेबो। ओमफ्राय मा नांगोन मा नाङा नैबाव लिरदों नै, माने स्टार मार्क थानाया मेन्डेटरिनो, बेखौ नांथारगौ, बेखौ फिलआप खालामनोबा जानाय नङा आरोखि स्टार थानायखौ। ओमफ्राय डकुमेन्ट्सआ PDF नि जानांगौनो। PDF खौ बानायनो रोङाबा कमेन्ट खालाम, माबोरै बानायो आं माबाखौ डकुमेन्ट्सखौ PDF फाइल, बेनिबो भिडिअ लाना फैगोन नोंथांमोन रोङाखैबा। नै 1 MB नि गेजेराव जानांगौ नै PDF आ बांद्राय साइज जाखाया, PDF फर्मेट जानांगौ, माबा 1 MB नि गेजेराव जानाय। ओमफ्राय माबा जानांगौ नै फट'आ JPG, माने फट'आ JPEG बाबो जायो आरोखि फट'आ, थ' माबायाल' बे डकुमेन्ट्सफोराल' माबा जानांगौ PDF जानांगौ। ओमफ्राय दाना लेंगुवेज सेलेक्ट खालामनोसै नै, बाव होनानै नैबो बर' होनोसै। बे जेबो चेन्ज जाया, बे बिदिनो थायो नै, जेरै दं ओरैनो थायो, जेबो सोलाया। बे डेस्कटपावबो सोलायो खोमा, माबायावबा कम्पिउटारावबा, आंना मबाइलखायनो सोलाया, बे बिदिनो थाबाय थायो। सोलायनांगौमोन हिसाबाव, नाथाय मानो सोलायाथाय, बियो बिदिनो थायो। ओमफ्राय नैबेखौ नै सेलेक्ट खालामदो STP, ओमफ्राय नैबाव नाम लिरदो। आं थाब फिलआप खालामसै, नोंथांमोनाव नायनानै थाब फिलआप खालामदो। नायफामफिनजोबसै गासैबो, आं फिलआप खालामजोब्बाय। बे स्टार थानायखौल' फिलआप खालामबाय आङो, बेखौ होबाबो जाखायो। ओरैनो सेलेक्टल' खालामनांगौ, अबेखौबा लिरना होनांगौ। सेभ एन्ड नेक्स्टआव होनोसै, जाबाय बेफोरो। सोंदोंबाव येसआव होनोसै, नै जाबाय। ओमफ्राय दाना डकुमेन्ट्स आपल'ड खालामनो थिनदों। नै सिगाङाव फट', ओमफ्राय नैबाव नै प्रुफ अफ बार्थ, ओमफ्राय रेसिडेन्ट प्रुफ, एड्रेस प्रुफ बियो, ओमफ्राय कास्ट सार्टिफिकेट फादारनि, नङाबा कास्ट सार्टिफिकेट नै नोंहा सिगांनि अफलाइन कास्ट सार्टिफिकेट दंखायोबा। ओमफ्राय नैबेसोर मोननैयाल' इम्परटेन्ट नै, मोनथाम फट', ओमफ्राय बे प्रुफ अफ डेट अफ बार्थ थानाय, ओमफ्राय मोनसेया जाहैबाय नै माबा रेसिडेन्ट अफ प्रुफ, माने एड्रेस थानाय, बिसोर मोनथाम आरोखि बे फट'जोंहाय। आं थाब फिलआप खालामनोसै, नैबाव सेलेक्ट खालामनोसै, एप्लिकेसन फट'आव होनोसै, ओमफ्राय नैबे ब्राउजाव सोना होनोसै, होमबा नोंनि फल्डाराव थांसै बियो। बेखौ एलाउ खालामनो थिनदों नै।
नैबाव होनसै नै जाबाय ओमफ्राय दाना नैबाव माबा बिदों नै बार्थ आं आधार कार्डखौ सेलेक्ट खालामगोन बाव आधार कार्डबो दंखायो नै दाना नैबाव आधार कार्ड नागिरनोसै आधार कार्ड होनसै ओमफ्राय नैबेयाव ब्राउजाव होनसैलाय ओमफ्राय बेबो फोल्डराव थांसै ओमफ्राय दाना डकुमेन्ट्सआव होनसै आं नैबे डकुमेन्ट ओमफ्राय दाना आधार कार्डखौ सेलेक्ट खालामगोन नैबेखौ आपलोड जाबाय ओमफ्राय दाना नै प्रुफ अफ रेसिडेन्ट बेखौबो सेलेक्ट खालामसै बेखौबो आधारखौनो होनसै ओमफ्राय नैबेखौ ब्राउजाव होनसैलाय ओमफ्राय दाना बेखौ सेलेक्ट खालामसै ओमफ्राय दाना बेखौबो आधार कार्ड होगोन नैबेबो फैबाय दाना फादार कास्ट सार्टिफिकेट बे गैया बेखौ होला ओमफ्राय एक्जिस्टिं कास्ट सार्टिफिकेट बिदों माने सिगांनि कास्ट सार्टिफिकेट दंखायोबा होनो हागोन बे माबाबो नङा एसेबां इम्पर्टेन्टबो नङा होफाना होनसै दंखायो नालाय सेलेक्ट खालामनानै एक्जिस्टिं कास्ट सार्टिफिकेटआव होनसै ओमफ्राय दाना नैबाव ब्राउजाव माबा खालामसैलाय नै बोरैबा जानो नागिरा औ नैबेनोमोन जाबाय ओमफ्राय दाना नैबे भटार्स लिस्ट एफिडेविट एक्जिस्टिं कास्ट सार्टिफिकेट होनदों बेखौ होला जों नैबाव होफाखाबाय नै एक्जिस्टिं कास्ट सार्टिफिकेटआव होखाबाय ओमफ्राय दाना नैबे साबमिटआव होनसै ओमफ्राय लेंगुवेजआबो ओंखारबाय नै माने गासैबो फर्मानो ओंखारजोब्बाय आरोखि नै मा होदों ओंखारबाय नै फट' होदों नै फट' ओमफ्राय प्रुफ अफ डेट अफ बार्थ बेखौ आधार कार्ड होदों नैबे मा होदोंमोन ओंखारजोब्बाय नै एक्जिस्टिं बेबो ओंखारबाय ओमफ्राय दाना बाव नायनो हागोन डाउनलड खालामनानै जादोंना जायाखै ओमफ्राय मेक पेमेन्टआव होनसै दाना पेमेन्ट खालामनांसिगौ नै 40 रुपिस पेमेन्ट जायो नै 30 थाखा ओमफ्राय बे माने 10 थाखा 40 रुपिस जायो पेमेन्टआ ओमफ्राय दाना नै मानि पेमेन्टखौ मा मड खालामनो बेखौ सेलेक्ट खालामदो नै नैबे पेमेन्ट गेटवेआव होनसै नै इउपिआई पेमेन्ट दं बेना ओमफ्राय बे नेट बेंकिंनि बेयो गोजौनिया जायना नेट बेंकिं दं बे गोजौनियाव होनो हागोन आं नैबाव होनसै ओमफ्राय नैबाव बेंकखौ सेलेक्ट खालामनांगौ नै नो चार्ज जिखुनु गोजौआव होनसै ओमफ्राय गोजौआव होनानै नैबाव एग्रियाव होनसै ओमफ्राय प्रसिड फर पेमेन्टआव होनसै ओमफ्राय अकेआव होनसै नैबाव डिटेल्स ओंखारजोब्बाय नै नैबाव टार्म कन्डिशन एक्सेप्ट खालामसै ओमफ्राय कनफार्माव होनसै नै ओमफ्राय दाना नै माजों पेमेन्ट खालायो कार्डजोंबो खालामनो हागोन इउपिआइजों खालामनो हागोन नेट बेंकिंजों खालामनो हागोन नैबावबो ओमफ्राय नैबे इउपिआइखौ सेलेक्ट खालामसै दाना बाव इउपिआई नाम्बार मा खालामनांगौ पेस्ट खालामनांगौ माने नोंनि इउपिआई आइडिखौ होना होनांगौ ओमफ्राय नैबे भेरिफाइआव होनसै नैबाव प्रसिड टु पेआव होनसै फनपेआव मेसेज थांबाय पे खालामनायनि अपसन दाना फनपेआव थांनानै बेखौ पे खालामनांसिगौलाय होमबानो पेमेन्ट जानोसै
एक्न'लेजमेन्ट मोनबाय बे मेसेजबो फैबाय माबानि ओमफ्राय नै माने मोननै फैबाय एक्न'लेजमेन्टआ माबानि इंलिसनिखौ खालायनो ना माबानिखौ एसामिसनिखौ खालायनो जाबाय माबानि एक्न'लेजमेन्टखौ रिसिभ माबाखौ नैबेयाव प्रिन्ट इन इंलिसाव होनसै इंलिसखौ माबा खालामसै सेभ खालामना दोनसै ओमफ्राय बे गासैबो थाथोंसै नैबेयाव पिडिएफआव होनसै ओमफ्राय दाना नैबेयाव पिडिएफआव होबावनोसै दाना फोल्डारखौ सेलेक्ट खालामनो थिनदों बे दहायनि डकुमेन्ट्सआवनो सेभ खालामनोसै बेयाव सेभआव होनसै सेभ जाबाय बियो नैबेमोन बे पिडिएफ फाइल डाउनलड जाबाय नैबेनो नैबे दिनैनि डेट जाहैबाय नै ओमफ्राय टाइम ओंखारबाय बियो बेयाव नाम ओंखारदों ओमफ्राय गासैबो थाजोब्बाय नैबावनो ओमफ्राय फिसा हनै 30 टाका 10 टाका 40 टाका दिनैनि थाखाय एसेनोसै होमबा दा बेखौथ' आं एप्लाइ खालामबाय दा माब्ला जायो माब्ला डिलिभार जायो माला जायो कास्ट सार्टिफिकेटआ गुबैया बेखौ मोनबा आं भिडिअ लाना फैगोन दिनैनि थाखाय एसेनोसै होमबा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ